मोनफैलायबाय अफिसाव बयखौ खुलुमहरनाय थाबाय माबायदि लामाया आयौ लामायाथ' ओरैबायदि मोजां माने मल मल इन्जर लामा खुना दोननायसो लोगोफोर ओमफ्राय नै नाय सोरबाफोर जुदि गोसोफोरा दुखु जायोबा दाहा जायोबा दुब्लि बारि बारि बेरायफै बेसर बारि बारि आलु बारि बारि गोसोखौ स्रां मोनो मोजां मोनो दा आंना मैया दुखु जादोंमोन नालाय आं दिनै मोजां मोनबाय आरोना गाइस नायलांदो जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा खिथालांबाय थानो जोङो दाहाय नायलांबाय था मल मल वाव आलुबारि मटरबारि गाइस नायदो साप्पा साप्पा बिराद आखाइया मावदोंलै आंना गाइस नायदो फिल्ड बायदिसो वाव पुतुलाया बै नै रोमै रोमै वाव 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 बै सासेया थांबाय जोंना वाव लाथाब लाथाब खस्थ'हाय लामाया खस्थ' दं नोलोबारियाव फैनाय माने बिराद खस्थ' आयो खस्थ' गोथां गोथांनो आलु बारि मटर बारि बेसर बारि जायखियासो फैसाया जोंना स्रि जाजोब्बाय आइदै लामाया जारलाहाय नोलोबारि लामायाबो नै गाइस नायदो स्रि जाजोबखायो माने न'साया नै न'सा दंखियाय नै स्रां खालामजोब्बाय नै एबार लामाखौ नोलोबारिनि लामा होनबाथाय मा नायनो आरो बेयावनो ओंखारो जोंना बाबुआ गाइस नै फैसायानो सोरनिबा हाजिरा मावनायमोन खोमाहाय आयै अन्थाव बाथाव सिजोब्बाय नै से अन्थाव बाथावनो नै अन्थाव बाथावनो हाजिरा मावनायसोमोन खोमा नै गाइस नायलाय फैसा मोनदो फैसाया नै नायलाय सोरबा हाजिरा मावनायसोमोन खोमा नै गय थफ्लाना माबो थालांलायलांबाय फुजा होनायसोमोन खोमा ए गय फाथै जरा फुजा होनिसोमोन खोमा नालाय आंनो गाइस नै फैसा मोनबाय एकदम माबा बेसे दं इयाव 50 60 70 80 थाखा दं आरो ना इयाव गाइस नैयाव 80 थाखा दं गाइस नै फैसा मोनबाय जोङो ओमफ्राय दा जोंहा आइमोननो हैनोसै आरोना बा मोनफैलायबाय अफिसाव बयखौ खुलुमहरनाय थाबाय माबायदि लामाया आयौ लामायाथ' ओरैबायदि मोजां माने मल मल इन्जर लामा खुना दोननायसो लोगोफोर ओमफ्राय नै नाय सोरबाफोर जुदि गोसोफोरा दुखु जायोबा दाहा जायोबा दुब्लि बारि बारि बेरायफै बेसर बारि बारि आलु बारि बारि गोसोखौ स्रां मोनो मोजां मोनो दा आंना मैया दुखु जादोंमोन नालाय आं दिनै मोजां मोनबाय आरोना गाइस नायलांदो जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा खिथालांबाय थानो जोङो दाहाय नायलांबाय था मल मल जानाय लोंनायबो दङ एन्जर जानाय माबा जानाय गासिखौबो गाइस नै जोंहानि बेसरा नैफोरनो जोंहानि बेसरा देग्लाय आरो फिथाइ थाहैदो आरोना बिरादनो माने बिराद फिथाइ थाहैदो देग्लाय फिसा फिसा गाहाय गाहायबाबो बुहुद फिथाइ दङ नै खियाबो नै बिराद गुवार जाना नैफोरबो फैसाखौ जों आइमोननो हैनोसै आं सोरनि एथ'बां इदि गना थानांगौ बिस्रा हाजिरा मावबाय बायनायसोमोन खोमा आलु सालु बुरनायसोमोन खोमा मटर खालाबायनायनि हाजिरा मावनायसोमोन खोमा अन्थावथावनो अननोसो ओंखारलायलांबाय आं बिस्रा खम लस मोनबाय बे आयै लायामोन आं खिन्थु फैसा बुस्थुखौलाय आरोना लानो बोरैबा मोनबाय आरोना जों आइमोननो होनोसै आं माने दा जुमाय लोंथोसै नोलोबारिफ्राव वाव मटरा हायबाय मटरा बिराद दं गाइस नाय जोंहाना नैबिथिया खावसे ओमफ्राय नैबिथिया खावसे बुहुद आं देग्लाय माने मटर खोफैयाखै बिराद दं आरोना आं मटर गोरलैफोरखौ बिराद गोथाव मोनो आको जाना नायनोसै आं गोथाव मोनजालायदो नै गाइस जोंहा माबायाव केम्पआव फैबा माबायदि मोनजायो नै या डिस एन्जर गोरान बेयाव मानो दोनलाबायखो नोंलाय एन्जर गोरान गाइस नै उखुमाव जोंहानि केम्पनि खाथिनि बेयाव बाजै लाहानाव एन्जर बेदर लायनो नागिरदों आरोना स' गाइस नै बेयाव थायो आरोना लुकलुंनि
लुगलुं गामिनि ओमफ्राय नै आलुफोरखौ नाय जोबोद मोजां जादों आलुफोरा बै माखियामोनलाय बाजै लाना हाय इयाव नङा ओइयावसो बाबा माथिं लामाया एन्जर जाखुमागासिनो दं माने बाबामोना नोंसोर थांजायो लामाया दै बारनाङा मिथिया आंबो थांफेराखै जानायाव ओइ नै लामाया आयौ पार्टिक्स जागासिनो दं मालाय एन्जर बेदर नै लामाया सोना आयौ आयौ ओंखामसो जागासिनो दं मालाय ओंखाम जादो ना मादो नै मालाय इसनासो इन्ट्रेस्टार नै बाबा मोननासो मालाय पिकनिक जानायाव इनो ओंखाम जागासिनो दङ मांस निगुनि मांख जोङो एन्जर बेदर लांनो नागिरदों नै गाइस बाजैया एवनाय खम गोथाव एवदो इयो नोंनि एवनायाथ' गोथाव जाखायो नै बाजैया आरोना इयावनो हरदो नैखिसो ओंखाम जागासिनो दङ मालाय गोथावथार ओइ नै आदाया ओइ बाजैनि आदाया ओइ नै हायो नर मा सिनायगोन आदा तुरना हायो नराखौ ओरै खालामहर मादैया नै पार्टिक जानानै एसे माबादोनो लोमजादोनो हा मा ओंख्रै ना ओंख्रि लांनो हा मा ओंख्रि मोननै मोनथाम आं नोंसोरनो थोनाय नङा आं नांला एफा बुरजा मानसियाव खानायाव मोनजोबबायनो सासेना इयो नोंखौ ओइ दे दरसे जालांसै दरसे जालांसै बाला आयु खम गोथाव जागोन इयो नालाय जि मोजां एवखादाख' बेदरखौनो आं माखौ मोनजागोन एन्जरखौ जाखोमालांबाय जों दरसे ओरैबायदि टेस्टि कफि गायदो मालाय इनो टेस्टिथार बाला बाबाया सासेना खानाया मोनजोब्बाय माथो जालायबावो नामा जि इन्ट्रेस्टखा मैया पार्टिक जानायफोरा नायब्रा इसिनिया हांसोआनो माथाम खामोन जायखिया दैमा फिसा दं आरो ना गाइस ओमफ्राय नै नायलाय नोलोबारियावबो दाउ मोजां दंबावोसो नै दाउआ बिराद गिदिर दं बाला गिदिरथार केम्पफोराव फैनानै संना जानायानो आलादाखा माने इन्ट्रेस्टआनो बेलेगखा मा होनो बयलारदो बेसरदो थिगसे गोबाव एवबाय जानांसिगौल' दानो गोथाव साब्रैदोनो दांजोबगोन जों बिराद बुरजा फाइनालि दायो गाइस जोङो थांनो ओंखारबाय नै आङो अमानोबो बस्थासे लाखाबाय अमानोबो मैगं लाखाबाय आङो ओमफ्राय नै जानो थाखाय दुन्दिया माबा माबि मटर एसे खाना लाखाबाय ओमफ्राय बैयावबो दं आरोना जोंना सासे लोगोआ आरो खावसे लाबावदो ओमफ्राय जों दायो थांनो ओंखारबाय आरोना रेडि जाजोब्बाय फाइनालि गाइस जों दायो थांनोसै आरोना एक्सुवेलि माने बारा लादिया मैगंखौ एसेल' लाबाय आरोना जानो आन्था स' गाइस जोङो दायो थांबाय थानोसै नायलांबाय थादो माने थांनोसैनो नै खायलिलि जालांजोब्बाय मोखां गोजा फेसार दावखोजोब्बाय एन्जर जानानै देलाय खुलाय जाम्बि नोंना मोखाङा गोजा जाजोब्बाय आयौ फेसार जाजोब्बाय एन्जर जालाय अमा बेदर जालाय दावखोजोब्बाय खोमा फेसारा जालालै नों साननैसोल' जोरसिगोन बे मानसिया साननैसोल' जोरसिगोन खोमा बोरैबा थैफोरानो दावखोजोब्बाय मोखां गन्थं नोंसोर आंखौ थै गैया होनोना दासो
मोनदो मानसिफोरा गेम होननाया दासो मोनदो बुग्लब जोबखाबाय होननाया बुग्लेब जोबखाबाय होनबाय थायोना दालाय थैयानो ओंखारजोब्बाय नमस्कार मोर नाम जेबिका ब्रह्म थौदो थांसै लोगोफोर नै लामाखौ नायलाय नोलोबारिथिंबो माने एखे माबा माबि एकदम मिथिं दावथिं स्टेज खालामलायो माने पिकनिकनि मा ना मानि जाखोथाय मिथिया आरो जा मोजां बेखिजाय माने लामाया नों आंनि गामिनि लामा बायदि आरोना खिन्थु एखिजाय एक्सुवेलि एखिजाय न' गैया इयाव खाथि खालायाव न' गैया आरोना बै एखिजाय माबा दङ केम्प दं आरोना बै एखिजाय एसे गोजानाव बिराद मोजां लामाया नै नायदो लोगोफोर